रिलिफ राननो थाखाय जोङो भलाबारि गामियाव जोङो ओंखारनानै फैदों। नै राजाया जोंनि बाइकखौ सालायदों आरो आंनि उनथिं दङ ब्रह्मानन्द। ओमफ्राय आरो अके लोगोफोर दायो दङ जोङो मंगलदै भुटियासां रुटआवहाय बे लामाजोंनो जोङो कलाइगावनिफ्राय टंलायाव थांनो हायो। बेनिफ्राय जोंनि भलाबारिसिम बाइकजों जोङो थाङोबा भलाबारि हाई स्कुलाव जोङो बेवहाय जोंनि लोगोफोरखौ जोङो नेफैदों। बिसोरो थावबाय बेनिफ्राय भलाबारि गामिसिम थांगोन। बेनिफ्राय बारा गोजान नङा, बेनिफ्राय प्राय 1 किल'मिटारसो जागोन। 1 किल'मिटारसो गोजानाव थानाय बे गामियाव जोङो थांनानै रिलिफ रानहैगोन। बेथिं जोंनि आफादगिरि दङ, बेनिफ्राय बिजय बर', ब्रह्मानन्द, बेनिफ्राय राजा दैमारि, ओमफ्राय फिरोजखान बसुमतारी, बेजों गाखोदों दुलाल बर'। जोङो गासै दिनै जोङो रिलिफ राननो थाखाय दैबाना जानाय बे गामिफोराव जोङो फैनाय जादों। बेनो जाबाय जोंनि रिलिफनि गारिया। बे गारियावनो जोङो दिनै लानानै फैदों। बेटारि गारियावनो जोङो दिनै लानानै फैनांबाय, जिहेतु गामि ओनसोलसिम थांनाय जागोन। बेनि थाखाय जोङो बेटारि गारियावनो बेखौ बस्थायाव जोङो मुवा बेसादफोरखौ लानानै बेबायदि लाना फैनाय जाबाय। अके, नोंथांमोना नायलांदो। बिनि खाथि ओनसोलाव न'खरनैसो बर' न'खरबो दङ होननानै आंनि लोगोआ फोरमायदों, राजा दैमारिया बाइक सालायग्राया। जिहेतु बिथांनि न'आ बे लामाजोंनो थांनो हायो आरो मेट्रिक आनजाद होनाय समाव बे भलाबारि गोजौ फरायसालियावनो बिथांमोननि सेन्टारमोन। जिहेतु माख्लिगान्दा गामिनि फरायसाफोरा गासैबो बालिफ्रा कृष्ण मुक्ति गोजौ फरायसालियाव फरायो आरो बे समाव जिहेतु बे फेन्सार स्कुलमोन, बे हिसाबै बेनि सेन्टारा एग्जाम सेन्टारा मेट्रिकेलसननि एग्जाम सेन्टारा बे भलाबारि गोजौ फरायसालियावमोन। बेखिना गासैबो भलाबारि होननानै बुङो। भलाबारि गामि मोनफैदों जोङो। बेनिफ्राय आरो थांबावनांगोन प्राय आरो 1 किल'मिटारसो गोजानाव, जाय जायगासिम जोङो थागोन 1 किल'मिटारसो गोजानाव जागोन। नोंथांमोना नायलांबाय था आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनो कमेन्ट खालामनानै फोरमायहर। बेनिफ्राय जायनि थाखाय कर'ना भाइरासनि जाहोनाव जोङो दायो बेरायनो गोसो जाबाबो जोङो बेरायनो मोना। बेनि थाखाय आङो जाय गामि ओनसोलनि सावगारि दिन्थिदों बेखौनो नोंथांमोना नायनानै दान्दिसे सम एन्जयमेन्ट खालाम। आफादगिरिया सानैसो
सिनाखि मानसि लोगो मोननानै बिथांमोनजों रायलायदों फिन खनसेबाव जोङो नेक्स्ट गामिसिम जोङो जागायजेनबाय बे नुहुरनाय गामिसिमनो जोङो थांनांगोन बेवहाय नोंथांमोना बेनि समायना नुथायखौ नायदो फारनैथिंबो माइ गायनानै थानाय सोमखोर समायना मोनसे आबहावा बेनिफ्राय आरो बे लामानि कन्डिसना एसेबां मोजां नङा जोङो बाइक लानानै फैनो थाखाय जोङो लामाया मोजां नङाब्लाबो जोङो फैनो हादों खिन्थु बेटारि गारिखौ जोङो बहाबा नारनांगौ जानो हागौ बेनि थाखाय नोंथांमोना नायलांदों सिगाङावहाय लामानि कन्डिसना मोजां एसेबां मोजां जानाय नङा बेखिना जोङो बारनानैनो जोङो जोंनि रिलिफ राननाय जायगासिम जोङो मोनहैगोन अके आरो आङो बेवहाय रिलिफ राननायनि भिडिअफोरखौ आङो दिन्थिनाय नङा मानोना गोबाङानो बेबायदि भिडिअ खालामनानै आरो फट' मारिनानै बेखौ देखायोबा माने जास्ट श'नि थाखायसो जास्ट कमेन्ट्सनि थाखाय लाइक्सनि थाखायल'सो माने भिडिअ खालामदों फट' बानायदों बिदि होननानै गोबाङानो कमेन्ट खालामो कन्ट्रभारसि जायो बेनि थाखाय आङो बेखौ दिन्थिनाय नङा नोंथांमोना गाज्रि दामोन नैबे जोङो एसे गाज्रि लामा मोनफैबाय बेवहाय गंसे ट्रेक्टरजों लामायावहाय सेन्ट ग्रेभेल गारनाय बायदि नुहरदों बेथिं जोङो बारलांनोसै अके BPF চৰকাৰৰ সকলো বছৰ এইগিলা दायो जोङो जोंनि गारिखौ दसे नेनोसै बेखिना लामायाव बे गारिया बारनो हानाय नङा बेखौ नारनानैसो बेखिना बारहोनांगोन बेनि थाखाय जोङो दसे बेवहाय बिसोरखौ नेथ'दों अके बिथांमोना नैबे जोंनि गारिखौ जोङो नारनो गोनां जादों लोगोफोरा गारिखौ नारनो गोनां जादों नायदों नोंथांमोना मा कन्डिसन अके ओरैनोबाबो बेटारि गारिया दुरबल आरो बेबायदि लामायाव एसेबां गिलिर बजा लानानै बारलांनो हाया बेनि थाखाय बेखौ नारनानै जोंनि बिबानगिरिफोरा बेखिना ससे लामाखौ बारहोनो नाजादों नोंथांमोना नायलांबाय था मा नुयो लामायाव गासैबो आङो दिन्थिलांगोन गासैबो दिन्थिलांनो नाजागोन अके बेनिफ्राय माखिना जायगानिफ्राय बांसिन दैबाना जादोंमोन बेखिनिखौबो आङो दिन्थिनो नाजागोन अके बेनिफ्राय आरो ससे थांबावनांगोन नैबे दायो जोङो मोनफैबाय मेन दैबाना जानाय जायगायाव बेखिना गासैबो दै लोमजोबदोंमोन बेखिनानो खलसि दैसाया लोमनानै बेखिना गासैबो फुलुंफबलांबाय बेखिना नायदो गासैबो आबादथिलिमोन गासैबो माइ गायनाय बेखिना आबादथिलिमोन आरो बे गासैबो जायगाफोरखौ बे गासैबो माइ दुब्लिफोरखौ फुलुङा फबलांबाय गासैबो बालाया फबलांबाय नोंथांमोना नायदो बे लामाजों दै बोहैलांदोंमोन अके आरो बेखिनाव नायदो बेसेबां माने मोनसे गाज्रि थासारि बेखिनावनो मेन माने दै लोमनाय जायगाया बे खाथिजों बोहैलांनाय नुहुरनाय बे जायगायानो खलसि दैसाया बेखिनि खाथिजोंनो बोहैलांदों आरो बे गासैबो ओनसोलखौ माने गिथाव बाथाव दैबाना जानानै बे ओनसोलखौ लोमलांदोंमोन बेखिनियाव आरो मोनसे जोङो गाज्रि लामा मोनफैबाय बेखिनियावबो गारि
नारनांगोन बायदि मोनदों जोङो अके नोंथांमोना नायदो लोगोफ्रा गासैबो बाइकनिफ्राय ओंखारनानै गारिखौ नारनो गोनां जागोन अके बेबायदि गामियारि ओनसोलफ्राव जोङो हाबलाङोबा मेक्सिमाम जोंनि कलाइगाव हालामनि मेक्सिमाम गामिफ्रानो बेबायदि लामा सामाफ्रा जोबोर गाज्रि दायो जोङो मोनफैबाय भलाबारि गामि गेजेरावहाय बेवहाय नायदो नोंथांमोना जोंनि गारियाहाय बे लामानि कन्डिसनखौ नायदो नोंथांमोना जोंनि गारिया नैबेनो जोंनि गारिया रिलिफनि मुवा बेसाद लाबोनाय गारिया आरो बेयावनो हाब्रुआवहाय जोंनि गारिया जोबोद गाज्रिहै नांथाबाय नोंथांमोना जोङो दिन्थिनो नागिरदों आंजों दङ आंनि फ्रेन्ड जायगानिफ्राय बिथाङाबो सासे इउटिउबार बिथाङाबो मोजां भिडिअ बानायो फिलम दैमारि इउटिउब चेनेलनि मुङा आरो बेनिफ्राय आङो बेवहाय बे सावगारिखौ नुनानै माबा बुंनो लुबैगोन नामा आं माने बे गारि नांथाबना थानायखौ जों एसे बोलो होना नायनि बिथाङा भिडिअ देखायबाय थानाय मा बुंगोन नामा मा बुंगोन मा बुंनो आरोलाय बे लामानि कन्डिसननि सायाव लामानि कन्डिसना जोबोर गाज्रि दै लोमनानैहाय बेवहाय फुलुं फबदों दा जोंनि बेटारि गारियाहाय गारिया थांजागोन ना थांजाया गारिया दा नारनानै लांनांसिगोन लामाखौ बेटारि गारि दुरबलथार दा बायनोबो हागौ गारियाहाय नायबाय थादो दा मा नुयो माबायदि दं Wait, look, leva. Right.
ससे थांबावनांगोन बेनि थाखाय नोंथांमोना नायलांबाय था लामानि कन्डिशना जोबोद गाज्रि आरो बे ओनसोलनि गामिनि रायजो राजाफ्रा गोबां बोसोरनिफ्राय बेबायदि दुखु जारलानि गेजेरजों बे गामि बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जुदि टाउनाव थांनांगौ जायो स्कुल कलेजाव जुदि फरायसा फरायसालिफ्रा थांनांगौ जायो बेनिफ्राय बेरामिफोरखौबो जुदि हस्पिटालाव लांनो गोनां जायो गोबां खस्थ' जायो नोंथांमोना नायदो बेखिनिखौ जोङो बारनानैनो जोङो जोंनि डेस्टिनेसन जोङो मोनहैगोन अके नोंथांमोना नायलांबाय था ओमफ्राय कमेन्ट खालामनाय फोरमायहर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों आरो नांगोन जों अके नैबे आरो खनसे थांनाय नङा बेयाव আমাৰতো লোডটো বেছি যে ৰা কিমান দূৰ আৰু नायदो नोंथांमोना मा बुंगोन आरो बे लामाखौ नायनानै माने बुंनो राव गैया बेबायदि कन्डिशन आरो बेबायदि लामाजों जुदि बेटारि गारि थांनांगौ जायो अब्ला मा कन्डिशन जागोन बारनो हानाय नङा अके नोंथांमोना नायलांबाय था आङो दिन्थिलांगोन गासैबो गैया लामाखौ नुनानै जोंनि सानैसो रिपर्टार्सफोरा कलाइगाव खुलिनाय मोनसे निउस चेनेल रिपाब्लिक निउस मुंनि मोनसे निउस चेनेल खुलिनाय जादों आरो बे रिपर्टार्सफोरा मोनसे बाइट लानो नागिरदों बे लामानि सायाव बे लामानि कन्डिशननि सायाव लकेल्स बे ओनसोलनि मानसिनिफ्राय नैबे नायदों नोंथांमोना बाइट लागासिनो दं रिपर्टार्सफोरा जोंनि आरो बे रिपाब्लिक निउसखौ नोंथांमोना बयबो फेसबुकाव मोनगोन बेनिफ्राय इउटिउबाव मोनगोन नोंथांमोना बेखौ फेसबुकाव नोंथांमोना बेखौ फल' खालाम लाइक खालामनानै ला ओमफ्राय इउटिउब चेनेलाव नोंथांमोना बेखौ साबस्क्राइब जाहाथे खालामनानै लायो खावलायबाय बेबायदि लकेल निउसफोरखौ जोङो फोसावनाय जायो आरो दासान्दि समावहाय जेसेबां दैबाना जानाय बेनिफ्राय बायदिसिना कारापसन आरो एनि काइन्ड अफ लकेल निउस बेफोरखौ बिथांमोनाहाय फोसावगासिनो दं बेखौ बिथांमोना बे निउस चेनेलाव नायनो हागोन अके स' दिनैनि भिडिअ आङो बेखिनिखौनो दिन्थिबाय आरो बेनिफ्राय जोङो दसे बेनिफ्राय आरो जोङो आरो एसे सिगाङाव थांबावनानै जोंनि मेन पइन्टआव जोङो मोनहैगोन अके बेखिनिखौ जोङो थाबायनानै थानांगोन बाइकफोरखौ बेयावनो गालांनानै जोङो थाबायनानै थानांगोन তেতিয়াহ'লে 108 এখন আহিব লাগিলে এইফালেদিতো যাব নোৱাৰে আপোনালোকে নিজে দেখিছে এই ৰাস্তাৰ অৱস্থা গতিকে এনেকুৱাকৈ চৰকাৰ থাকি আৰু MCL থাকি এনেকুৱা অৱস্থা হৈ থাকিলে গাঁৱত তেতিয়া কি হ'ব VCDC চেয়াৰমেন কিৰণ বড়ো তেখেতেও আহি এবাৰ ৰাস্তাটো চোৱা নাই গতিকে এই অৱস্থাত ৰাইজে আমাৰ কি কৰিছে চাকৰিয়ালবিলাকৰ পৰা 500 600 800 এনেকৈ টকাবিলাক উঠাইছে উঠাই পেলাই ইয়াৰ মানে চেইন গেবেলৰ বস্তু আনি আৰু কোনোমতে মানুহখিনি যাব পৰা কৰিছে অকল এইখিনিয়ে নহয় আগত আমাৰ মন্দিৰটোৰ ওচৰতেও তেনেকুৱা হৈছে গতিকে তেনেকুৱা অৱস্থাত আজি আমি এই জুৰুলা জুপুৰা অৱস্থাত থাকিব লগা হৈছে গতিকে আমাৰ এতিয়া উপায় বিহীন হৈ গৈছে সেইকাৰণে এতিয়া আমি কি কৰোঁ কি নকৰোঁ মানে চৰকাৰৰ পৰা কোনো একো পোৱা নাই এতিয়া আমাৰ বানপানীটো আহিলে বানপানী হৈ এতিয়া ৰাস্তা ডুবি গ'ল ৰাস্তা ডুবি ফিচাৰী চব মাছ ওলাই গ'ল কোনো এজনে এতিয়ালৈকে খবৰ লোৱা নাই গতিকে এইবিলাক পৰিস্থিতিত আমি এতিয়া ভুগিবলগীয়া হৈছে আৰু গতিকে আৰু কি ক'ম আৰু এইখিনিয়ে আমাৰ মানে দুৰ্ভাগ্য আমাৰ গাঁৱৰ ৰাইজৰ অৱস্থা হয় মই নিজে
নিজে তাৰমানে সিহঁতৰ চাইকেলবিলাক দাঙি দাঙি পাৰ কৰি দিয়ে সিহঁতৰ তাৰমানে অৱস্থা নাই চৰকাৰ BPF চৰকাৰ হোৱা আজি 17 বছৰ হৈ গ'ল এই 17 বছৰত তাৰমানে এজনে আছিল EM জগদীশ চৰকাৰ তেওঁ তাৰমানে যেতিয়াই মিটিং হয় তেতিয়াই তাৰমানে কয় যে আমাৰ এই ৰাস্তাটোৰ কাৰণে 65 লাখ টকা আহিছে ৰাস্তা হ'ব ৰাস্তা আজি 17 বছৰ পাৰ হৈ গ'ল কিন্তু এতিয়া তোমালোকে নিজেই দেখিছা নিজে দেখি আহিছা যে কিমান ৰাস্তাত কি হৈ আছে আমাৰ ইয়াতে এখন গাড়ী আহিব নোৱাৰে যিবিলাক বাহিৰৰ পৰা মানুহ অহা যোৱা কৰিছে কোনোবা যদি ইমাৰ্জেঞ্চি হৈ আহে তেওঁ তাৰমানে ইয়াতে দেৰি হ'ব আনফালেদি আমাৰ এই কণ ল'ৰা ছোৱালীবিলাকে এতিয়া টিউশ্যনত যাই আছে টিউশ্যনত যোৱা যিটো অৱস্থা হয় মই নিজে তাৰমানে সিহঁতৰ চাইকেলবিলাক দাঙি পাৰ কৰি দিওঁ সিহঁতৰ তাৰমানে অৱস্থা নাই গতিকে এই আমাৰ যি নতুন পাৰ্টি এটা আহিছে UPPL আমাৰ সকলো ৰাইজে ভোট দি বেলেগ নহ'লেও আমাৰ এই ৰাস্তাটো হ'ব কাৰণ তেওঁ আমাৰ ঘৰৰে এই ৰাস্তাটো তেওঁ ঘৰৰ সন্মুখেৰে গৈছে গতিকে তেওঁ এই ৰাস্তাটো কাম কৰিবই গতিকে সকলোৱে যাতে ভোট দিয়ে মই এনেই কৈছোঁ সকলোকে আৰু সকলোৱে যে হেৰি কৰিব আশীৰ্বাদ কৰিব তেওঁ জিকক আৰু আমাৰ ৰাস্তা হওক মোৰ ক'বলগীয়া ইমানেই